गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल सरकारा बड'लेण्ड हालामाव थानाय जोंनि गोदान जोलैखौ बा इयुथ जेनेरेशनखौ लानानै हारि दानाय बड'फा इउ.एन. ब्रह्मनि जा सानस्रि गेरेमसा हारि दानायनि जा सानस्रि बे सानस्रिखौ फोथांना लाखिनाय आरो गायसननायनि थाखाय जोंनि मानगेदेर श्री प्रमद बर' बिथाङा गोसो मोदोम जिउ होनानै नाजाबोगासिनो दङ। सोलोंथाइजों लोगोसे इयुथफोरखौ बा जोहोलाव जोहोलावजोफोरखौ जोङो पेरेलेलि माबोरै थार लामाजों लांनो हायो बे थांखिजोंनो दिनै जोंनि सरकारा बिटिआर हालामाव 40टा समस्तिखौ सरजाबनानै 3,000 क्लाबनो दिनै जोङो फुटबल आरो बिनि गासैबो गोनांथि जा मेटेरियेल्सफोर दङ बेखौ जों रानना होनायनि हाबाफारि लादों। आरो बे बाहागो लानो मोननानै बे हाबाफारियाव स्पेसियेलि बनरगाव जोंनि बियाबनि जा दिनैनि बे इयुथफोरनि स्पर्ट्स मेटेरियेल राननाय हाबाफारि बेयाव बाहागो लानो मोननायखौ गोजोननाय मोनदों। सोरबायदि क्लाबफोरनो होनाय जादों? जाय क्लाबा रेजिस्टार बांसिनखौ जों नोजोर होग्रोदों, रेजिस्टार नङैनोबो जों होदों। अब्लाबो जाय क्लाबा दिनै स्पर्ट्सआव गोसो मोदोम जिउ होनानै प्रेक्टिकेलि नांसोमबाय दङ बिसोरनो जों होदों। नाम मात्र रेजिस्टार जानानै जुदि बिथांमोना क्लाबनि एक्टिभिटिसफोरखौ बा केरेक्टारिस्टिक्सफोरखौ जुदि फल' खालामाखैबा बेखौ जोङो सेकेन्ड फेजआव होनायनि थाखाय हाबाफारि लादों। दा जोङो इउपिपिएल दोलो हिसाबै माने जोङो फ्राय गासिबो क्लाबनो खनसेनो होजोबनो हायाब्लाबो जोङो फ्राय स्टेप बाय स्टेप जों होबाय थादों। दा दिनै जोङो प्रथमबारनि थाखाय इउपिपिएल हानजा लाइमोन गांखं हिसाबै जोङो टटेल सारा बिटिआरआव जों गासै 3,000टा क्लाबनो जों होग्रोनाय जादों आरो नेक्स्ट पर्यायक्रमे जोङो बाखि रेजिस्टार क्लाबफोर जायफोर थालांदों बिथांमोननोबो जों होनाय जागोन। दिनै बनरगाव ब्लकनि सिङावबो जोङो फ्राय 60टा क्लाबनो जों दिनै माखासे मेटेरियेल्स डिस्ट्रिबिउट खालामनाय जाबाय आरो बे मेटेरियेल्सआव जों मोनबा आइटेम होनाय जादों। फुटबल दं, बेयाव जार्सि दङ, थिग बिदिनो जोंहा नेट दङ, ग्लभ्स दङ आरो सक्स दङ। गासै जों मोनबा आइटेम होनाय जादों। बेखिनियानो। उद्देस्यआ जोंना बेनो, इउपिपिएल दोलो हिसाबै जोङो माने जोंखौ साननो हागौ पलिटिकेल पार्टि हिसाबै, नाथाय जोंनि उद्देस्यआ जाहैबाय जोङो गासिबो बिथिङाव जोङो माब्रैबा जों डेभेलप खालामनो हायो। दिनै स्पर्ट्स बिथिङानो जाथों, कालसार बिथिङानो जाथों, माने थिग बिदिनो आबादारि बिथिङानो जाथों, गासिबो बिथिङाव जौगानाय लाबोनायानो जों इउपिपिएल दोलोनि थांखि। आरो जों बेखौ नोजोर होदों जे दिनैनि समाजाव जोंनि लाइमोनफ्रा फ्राय दिनै ड्राग्स एडिक्टेड जाबाय, जौजों फ्राय गफबनानै थानायखौ जों नुनो मोनदों। आरो बेनि मोनसेल' खारनानो बेनो जे जोंनि समाजा बे खेला बिथिं, कालसार बिथिङाव जोङो नोजोर होनायखौ जों नुनो मोनाखै। जायनि थाखायनो जोंनि लाइमोन गांखं हानजा लोगोसे प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकारा जे गासिबो लाइमोनफोरखौ माब्रैबा जोङो एंगेजआव दोननो हायो, स्पर्ट्सआवनो होन, कालसारावनो होन, गासिबो लाइमोनखौ माबोरै जों एंगेजआव दोननो हायो बे उद्देश्यजों जोङो बे स्पर्ट्स मेटेरियेल्स राननाय हाबाफारि बेखौ आखायाव लानाय जादों। दा जोङो बेयाव रेजिस्टार नन रेजिस्टार बेल' नङा, माने फ्राय जोङो रेजिस्टार क्लाबफोरखौ नायग्रोनाय जादोंमोन, नाथाय माखासे रेजिस्टार क्लाबफ्रा माने रिनिउबो गैया। आरो जोंनि गेजेराव ओरैबायदि क्लाब दं जायफोर क्लाबाव मोजां मोजां खेला गेलेगिरि दं, नाथाय बिथांमोननि क्लाबा माखासे फाइनान्सियेल कन्डिसननि थाखाय रेजिस्टार खालामनो हायाखै। दा जों बेबायदिखौबो नायनानै जों होनाय जादों। दा जोङो जोंनि जे होनाय, बे होनाया जाहाथे होनायनि नामाव ओरैनो होनाय जाया, जाहाथे कुवालिटि गोनां जायो, जों बेखौ नायनानै होनाय जादों। जायफोरा थालांनाय क्लाबफोर दङ बिथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। दा बिथांमोनहा लिस्टखौ गथायनांगोन जोंनो, जायफोर थालांनाय क्लाबफोर बिथांमोनहा लिस्टखौ गथायनांगोन। आरो जोङो नेक्स्ट जेला जों होनायनि जे हाबाफारि लागोन, बे समाव थालांनाय क्लाबफोरखौ फारि फारि होलांनो थाखाय जों आखायाव लानाय जादों।